हिन्जावा आरगार रायदों बेनिखायनो जों दायो माने खारनो नागिरदों आरो ना बेंगलराव थांनानैसो जोङो खामानि मावनो ओमफ्राय दा जोङो हटेलावसो ओंखाम जानो नागिरदों मिस्टार पप'आ बिराद सिन्था हिन्जावजों रायजानानै दिनै मा जागोन अमा बेदर जानो ना जानो जादों आरो ना गोसोआव बिराद मोनगासिनो दायो बेसोरा न'आव ओंखाम मोनजायैनि खोथा दा जों माने बेंगलरावसो खामानि मावनो थांनोसै आरो ना खामानि गैला जोंनि बिटिआरआव बिटिसिआव खामानि गैला ओंखायनो जों दा बेंगलराव हाजिरा मावनो थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टबो जानो हागौ एसे माने फानिबो जानो हागौ एसे दुखु गोनांबो जानो हागौ नोंथांमोना जिखि जाया नायदोल' आरो चेनेलाव माने गोदानबा खिदेरनानै गालाङो ना हासनानै गालांबानो जाबाय खिन्थु साबसक्राइब गोजाबा जों थानो मोननाय नङा अमा बेदरा जोंना मोनफैबाय नै दसे उनाव जोङो जानोसै उदै बुंलायनाय अमा बेदर ना मा होनदों आंथ' जायामोन नोंथांमोननि थाखाय भिडिअ खिथानो थाखायसो आं बे भिडिअ माबाखौ अमा बेदरखौ जानांसिगोन आरो ना भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी उफाय गैया भिडिअ खिथानो थाखाय जानोसै जेरै एक्सट्रा जाना होनना बुंदोंमोन जानोसै दायो उफाय गैया माथो खालामनो हटेलफ्राव जायाबानो बायनानै जायाबानो उफाय गैया जेसेबां नाखि हाजिरा मावनानै दायो बेजोंनो बायनानै जाथ'नोसै उनाव बुरजा मोनोब्ला बांसिन मोजांसिन हटेलाव बायनानै जागोन न'आव ओंखाम मोनजायाखै ओंखायनो जादों आरो जोङो न'निफ्राय ओंखारजाबायना उफाय गैया हाजिरा मावहैलाबायनोसै लोगोफोर जों दा माने दिकाजिलाव दंफैयो आरो ना आदाजों जेडेक्सजों थांग्रोबाय बेनिफ्राय जोङो शुटिंनि थाखाय मोनसे ड्रेस नायनो फैदों दा आदा डिके दैमारि माने डिके दैमारि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव फैगासिनो दङ गोदान मिउजिक भिडिअ दैलांनि माने रमान्टिक मिउजिक भिडिअ फैगासिनो आरो ना नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय दा जोङो ड्रेसखौ नायनानै लाग्रोसै दा सिङाव हाबनोसै बेनिफ्राय उमेश दानियाव लागोन आरो ना जोङो उमेश भाइनियाव लागोन जोङो नै बिथिंजाय जोंहा आदायाबो थांगासिनो दं मिस्टार पप'आबो थांगासिनो दं सिङाव हाबबोबाय जोङो स्टार कालेक्सन गोजौआव नायदो नोंथांमोना सेन्डेल खनानैसो थांनांगौ चप्पल खुल के जाना पड़ेगा अंदर जों दा सिङाव हाबफैबाय बेनिफ्राय ड्रेसफोरखौ नायनानै लागोनसै र' नायनानै लानानै ओमफ्राय गाननायनानै नायग्रोगोन आरो ना जोंनो फिटिं जायोना जाया जों सेम लागोन कालारखौबो ड्रेसखौबो सेम लागोन आरो ना जेडेक्सजों आंजों मिस्टार पप'जों आंजों ड्रेस बासिनो फैदों जोङो दिकाजुलियाव नै आदामोनाबो लंपेन्ट नायगासिनो दङ गरम बोथोराव गानग्रा उमेश दा नाय ना कौन গৈছে হ্যাঁ কোনটো দোকান বেলেগৰ আৰু দোকান আছে সেইদিনা মোক মানে হোৱাটছআপত কিবা ফটো পঠাই দিছিলে সি ড্ৰেছৰ এইটো ড্ৰেছটো আছে চাগে না মই দেখাই দি আছো ৰ